खुलुमबाय गिबियावनो आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। थुदो बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं जोबोद बाख्नायजाथाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला बाजाराव थानाय स्टेट बेंक अफ इन्डिया ब्रान्चनि कास्टमार सासे फोरोंगिरिनि एकाउन्टनिफ्राय 22,500 रां अनलाइन फ्रड एबा हेक खालामनानै लुथिनानै लांग्रा दुथांफोरखौ जमतारा पुलिसनि मानगोनां एसपि मनज सोरगियारि बिथाङा हमनो हादों आरो जोबथेसालिसिम मैया दैथायहरनो हादों होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दं भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा दिनै नेशनेल फार्मिं कनक्लेभआव भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बिबुंथि लाखिगोन होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारिखौ सुरात आरो गुजरातआव खुंनाय जागोन होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों आरो बे मिटिंआवनो गोबां रोजा आबादारिफोर आरो गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। थामथियाव दं मैया नगाव जिल्लायाव सासे हौवा आरो सासे हिन्जावा शिब आरो पार्बती रुप लानानै नगावनि राजा लामायाव पेट्रल डिजेल आरो मुवा बेसादफोरनि बेसेन बांनायनि सायाव फावथिना खालामदोंमोन आरो गोबां ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोन। नाथाय बिथांमोनहा मैयानो सानैबो पुलिसजों खाजादों होनना खौरां मोननाय जादों। मख'जाथावदि नगाव जिल्ला बिजेपि युवा मर्चाया थानायाव पुलिसनो खौरां हरनानै बिसोर सानैखौ हमहोदों होनना रादाबाव फोरमायदों। नगावनि युवा मर्चानि दैदेनगिरिफ्रा फोरमायनाय बादिब्ला बेबादि फाव खालामनाया हिन्दु धोरोमनि मोदाय मोदायजोफोरखौ लाजि फोनांनाय जादों आरो दुलाराय हिन्दु धोरोमनि सुबुंफोरखौबो लाजि फोनांनाय जादों होनना बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बिथांमोनहा बुंबावदों दि गणतान्त्रिक हादोर हिसाबै हेंथा होनायनि मोन्थाय दङ, नाथाय बेबादि मोनसे धोरोमखौ लाजि फोनांनानै सोमावसारनाय एबा हेंथा होनाया सहायनो हाथाव आयेन बेरेखा खामानि होनना बिथांमोनहा रादाबगिरिफोरनि सिगाङाव फोरमायबावदों। ब्रैथियाव दं बर' बिमानि फिसा सानना ब्रह्मआ वर्ल्ड गेम्स 2020आव उसु गेलेनायाव बाहागो लानो थाखाय आमेरिका जुथाइ हादराव दावबायलांबाय होनना आसामनि उसु आफादा गावसिनि समाजारि बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों आरो बिथाङा हादरनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हानायनि बिथांनो गाहाम हामलायनायखौ बावहरदों। बाथियाव दं चित्तरन्जन बरानि बुंनाय बाथ्राफोरा दुलाराय बाथौ गुथुमजों जेबो सोमोन्दो गैया। बर' हारिनि मोजांनि थाखाय गासै बर' सुबुंफोरा बाथौ गुथुमनि सायाव जेबो गोरोन्थि साननाय लाबोनो नाङा होनना मैया दुलाराय बाथौ गुथुमा खौरां बिबुंसारनायनि गेजेरजों बुंदों। दथियाव दं बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि मोनसेल' बयनिख्रुइबो मुंदांखासिन दावबायारिफोरनि गोसो बोनो हाग्रा दावबायथिलि मानास माहारियारि पार्क। मानास माहारियारि पार्कआव दावबायारिफोरनि टिकेटनि बेसेन बांनायनि, मैदेर साफारिनि बेसेन बांनाय, गारि पार्किंनि बेसेन बांनाय, लामा फोसाबना होयै बायदि बायदिनि हेंथायै सरकार आरो हाग्रा बिफाननि हेंथायै गोख्रों खुद्रिसानाय दिन्थिफुंदों। मख'जाथावदि ग्रेटार मानास कनजारभेशन एन्ड टुरिज्म डेभेलपमेन्ट ससाइटिनि बानजायनायाव गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरा आखायाव प्लेकार्ड बेनार लानानै बेसेन बांनायनि हेंथायै मैया 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगासिम 3 घन्टा मानास नम्बर 1 आव गोख्रों सोमावसारनाय दिन्थिफुङो होनना रादाबाव फोरमायदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान रादाब फोसावबाय थायोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।